हाय लोगोफोर आंनि बे आर्ट एन्ड बड' बोसोन सोलायनायनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ फुरा नायलां आरो दिनैनिफ्राय बियो आंनि इउटुबाव फैबाय थासिगोन आरो नोंथांमोनाबो सिनायनो मोनगोन आरो बियो मा टपिक लाना फैनो नागिरदों आं खोन्थानो सानदों बियो फुङाव नङाबा बेलासियाव माने समखौबोथ' होबाय थानो हाया नङा होमबा फरायनाय हिनजाव सासे नालाय आरो आंबो आंनि माखासे मटिभेसन माखासे भिडिअफोरखौबो आं लाबोबाय थागोन गेजेर गेजेर माने आंहाबो माने बहुत सम होनांगौ जायोना भिडिअ बानायनायफ्रावबो बेखौनो सम बादि लाबोबाय थागोन आरो आंनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंग्रोनो सानदों आं बहुत आंनि भिडिअनि गेजेरजों आङो बेलेग कन्टेन्ट लाबोनानैबो टेस्ट खालामबाय नोंथांमोना माबे कन्टेन्टखौ मोजां मोना बेखौ जों टेस्ट नायो मालाबा आङो बेलेग सिस्टेम लाबोनायखौ नोंथांमोना जायफोर नायबाय थादों मिथिखायो नङा होमबा आं बुंनो दरखार गैला होमब्लाबो जि टपिकआव फैदों बे टपिकखौ आं बुंनो सानबाय जोंहानि बे नानिया खन्थाइ लाबोबाय थासिगोन आरो बेबो जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे मोजां टपिक एबा खन्थाइफोरखौ मोजां लाबोनो सेस्था खालामदों आरो हारिनि थाखाय मोनसे मोजां कन्टेन्टखौ लाबोगोन बायदि बेबो आसा खालामदों आरो नोंथांमोननो दा आं सिनायथि होबाय आरो बियो फैबाय थासिगोन आरोना आंनि बे आर्ट एन्ड बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो खन्थाइखौ दा आवरायनोबो लाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फुरा आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइकजों आरो सापर्ट होनायजों लोगोसे नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबा मोनसे बुंगोन नामा बुंनोथ' जेबो बुंथ'ला खोमा दे होमबालाय बाय बाय नोंथांमोना खन्थाइखौ नायलांदो खन्थाइनि मुङानो जाबाय सुबुंनि दाहा आय' सुबुंनि जिउआ दै बायदि बोहैलांदों बबेनिफ्राय बबेयाव बोहैनानै थाबथाहैदों रावबो नुहुरस' हायाखै हमदांस' हायाखै समा आखाइ फायखनबाय समाजाव उदै दुबाय गोदान गियान खौरां एंखुर जानाय मेलेमखौ दिन्थिबाय मेगन साबाय दाउखा दन्दा गाबबाय खैफोद फैमारथारबाय ब्रायैनो फालोसे सिख्रा बाजो अन्थाइ बिखा थाइमुर जानांबाय समाजआ गिखांबाय साबथिंना लांबाय ख्लाबनो थालांबाय मुंसे आगान नुनो इयुन जोलैनो जोंनानै थागोन बेयावनो हाथरखिफोर बायदि आरो अराय सम जोंबाय थागोन सुबुङा बेखौनो अराय नागिरो बोसोन आरो खाबु होनायखौ रानलांनोब्ला रानलांखागोन सिरिनोब्ला सिरिलांखागोन गोमोरनोब्ला गोमोरखागोन थेवबो जों नाजालांखागोन संसाराव समाजखौ जौगाहोनो गोजोन्थों। खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननिसिम जायासै